इउपिपिएल पार्टिया जोंनि थाखाय जेबो मोजां हाबा मावनानै होआखै। जि गरि होनो हानायमोन बे गरि होनाया गासिबो फल्स आरो। आं बिटिपिआव दिनै जइन जाबाय, खिन्थु दिनै 5 बोसोरावहा जिखिनि खामानि मावनोमोन बिथांमोना आखायाव लादोंमोन, बुंदोंमोन जोंनि सिगाङावहा, खिन्थु बेखौथ' मोनसेबो मावासै। बेनिखायनो बे जिथु गोदान पार्टि दायो बिथांमोना माने मा होनना बुङो, बिथांमोनखौ जोङो नागारनाय जाबाय आरो। आङो इउपिपिएलआव दंमोन, बेयाव थानानै आङो एसे सन्तुष्ट मोनासै आरो। मानो होनबा गोबां मावनो गोनांफ्रा बेक जादों। बेनिखाय आङो दा बिपिएफआवनो जइन जाबाय आरो। मा डेभेलप खालामनो माने आंनि गामियावनो लामाया थिग जायाखै आरो ओमफ्राय दंग'बो थिग जायाखै। बेयाव मावगोन होननानै थांखि लादोंमोन, खिन्थु मावनो हायाखै, कासा लामायैनो दं आरो। बेनिखायनो नोंथाङा बिपिएफआव फैबाय? औ, आरो बेबायदिनो गुबुन गुबुन बिथिङावबो माने जेरैहाय फरायसाफोरनो जिबादि होनांगौ बेखौ होआखै। आं खोनानो मोनदों जेनेबा गामियावनो किसुमान मोननो हायाखै होननानै आरो। आं बे इउपिपिएलआवनो दङमोन, नाथाय इउपिपिएल पार्टिया जोंनि थाखाय जेबो मोजां हाबा मावनानै होआखै। जि गरि होनो हानायमोन बे गरि होनाया गासिबो फल्स आरो, खिन्थु मोनसेबो मोजां खामानि मावाखै। दा नै बिथाङा जि बुंदों जोंनि एखे गामिनि बे लामाखौ बानायना होगोन होनदों, बे लामाखौबो बानायाखिसै। बियो ओरैनो फल्स खोथा बुंनानै जोंखौ थगायना दोनबाय आरो। माथो ससियेल मिडियायाव गोबां खामानि मावदों होननानै बुंबाय थायो। गैया, बेलेगाव मावदोंबाबो जों बेखौ मिथिया, खिन्थु जोंनि लाइनाव बेयो जेबो खामानि मावना होआखै। फरायसाफोरनोलायनो गोबां गियान सोरां बिथांखि होदों। गैया, जों बेखौबो नुनो मोनाखै। आस'खान्दा खालामना दोनजोबदों बियो। जोंनि गामियावनो दङ सासे गथ'खौ बिदि फरायगोन, मदद होगोन होननानै फरायनो होबाय, नाथाय दसेल' फरायहोनानै साहायज्य होनानै बियो दा होआसै। दा आस'खान्दा जाना थाबाय गथ'आ। बेनिखायनो नोंसोरो दा बेनिखायनो जोङो बिपिएफ दलावनो मोजां मोननानै जों फैनाय जाबाय आरो। जेनेबा जों बिथांखौ सिगांनिफ्राय मिथिखागौ, रिहन दैमारिखौ मोजां मावो होननानै। बिथाङा नलेज गोनां मानसि आरो साइक'लजि खालामनानै बिथाङा सिगां जि बुंलांनाय जि मावलांनाय बेफोरखौ रिमाइन्ड खालामनानै मावनो हानाय नलेज गोनां मानसि होननानै जों बिथांखौनो दा सापर्ट खालामनो फैदों आरो। बे थांनाय बाराव मानो इउपिपिएलआव थांनायमोन नोंथांमोनहा? थारमाने बिथाङा जोंखौ मोजां मोजां बुंनानै फुस्लायदों, मोजां मावजोबगोन गासिबो बेबादि होननानै जोंखौ फुस्लायनानै लांदोंमोन आरो। बे हिसाबै जों फोथायनानै जों थांदोंमोन। दा जों मिथिबाय बिथांनि आखल आखुआ मोजां नङा, बे हिसाबैनो जों बिथांखौ गारनानै दा जों बिपिएफआवनो फैनाय जाबाय।